दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। खुलुमबाय, नोंथांखौ आंनि इउटुब चेनेल क्रिएटर देराज चेनेलाव बरायो। आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांनो खोन्थागोन गंसे एन्ड्रइड मबाइलजों माबोरै मास मोनसेयावनो 10 एबा 15 रोजा रां गेजेराव खामायनो हायो। बेयो जोबोद गोरलै प्रसेस, गोरलै आदब, नाथाय एसे खस्थ' खालामनो नांगोन। नोंथाङा मिथिया जानांगौ माबा मोनसे वेबसाइट आरो एप्लिकेसनाव माबा मोनसे खामानि मावाब्ला रां होआ होननानै, आरो रियेल लाइफआवबो जोंनो माबा मोनसे खामानि मावब्लासो रां आरजिनो हायो। लोगोफोर, आं बे एप्लिकेसनाव सानथामल' खामानि मावदों, बेयावनो 1700 रां खामायनो हादों। आं जायखौ मोनदों बेखौ बे भिडिअआव खोन्थागोन। होनबा नोंथाङा माबोरै खामायनो, माबोरै मोनगोन, जोंनो माबोरै बे एप्लिकेसना रां होयो मिथिनो लुबैदोंब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। होनबा लोगोफोर, बे एप्सखौ नोंथाङा डाउनलड खालामनांगोन, जायनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन। नोंथाङा बिनिफ्राय डाउनलड खालामनानै ला। बे एप्लिकेसननि मुङा जाबाय वान एड। प्लेस्टरनिफ्रायबो बे एप्सखौ डाउनलड खालामनो हागोन आरो बेनि रिभिउखौ नायनो हागोन बेसेबां मोजां बे एप्लिकेसना। बिनि उनाव बे एप्सखौ अपेन खालामब्ला माखासे पारमिसन बिगोन, बेखौ हो। बिनि उनाव बे एप्सनि सिङाव साइन आप खालामनो नांगोन, नोंनि मबाइल नाम्बार, नाम आरो पासवार्ड होनानै। जेब्ला नों साइन आप खालामगोन बेयाव नुगोन रिफार कोड, नोंथाङा बे रिफार कोडखौ होनांगोन, नङाब्ला जेबो रां हाबनाय नङा। नोंथाङा सोरनिबा लोगोनि रिफार कोडखौ होनो हायो। अब्ला बे रिफार कोडखौ होनानै साइन आप खालामनायनि उनाव 3.5 रां मोनगोन। लोगोफोर, बे एप्सखौ रेजिस्टार खालामनायनि उनाव बेबायदि पेज फैगोन। नोंथाङा बेयाव नायनो हागोन एक्सेप्टेड मान्थलि इनकाम, आंनिया 1732 रां। माने बेयाव आं गोबां खामानि मावबाय आरो मास मोनफ्रामबो एसेबां रां मोनबाय थागोन। अब्ला लोगोफोर, बेयाव खनसेल' खामानि मावनांगोन आरो बे जोंनो मान्थलि पेमेन्ट फैबाय थागोन। बेयाव माबायदि खामानि मावनांगोन बेखौ खोन्थानायनि सिगां आं मोननाय रांखौ नोंथांनो खोन्थानोसै, मानोना नोंथाङा फोथायनो हानाय बायदि बे एप्सआ 100% जोंनो रां होयो। बेनि थाखाय आं बेंक एकाउन्टखौ लगइन खालामनोसै आरो नोंथांनो खोन्थानोसै। बेयाव आं SBI नि एकाउन्टखौ लगइन खालामबाय, माइ एकाउन्टआव क्लिक खालामनोसै आरो मिनि स्टेटमेन्टखौ अपेन खालामनानै नोंथांनो खोन्थानोसै पेमेन्ट प्रुफ। दा नोंथाङा बेयाव नायनो हागोन 1700 रां हाबबाय वान एड एप्लिकेसनाव। अब्ला लोगोफोर, दा नुनो मोनबाय बे एप्सआ जोंनो रां होयो। दानिया फैदो बे एप्सनि सिङाव जों मा मावनांगोन। लोगोफोर, बेयाव मा मावनांगोन बिनि थाखाय 3 लोगोखौ इनभाइट खालामनांगौ, बिनि बांसिनबो खालामनो हायो। आरो बे 3खौ बुंनो नांगोन आरो 3 इनभाइट खालामनो होनानै, आरो बे 3 लोगोआ गुबुन 3 लोगोखौ इनभाइट खालामगोन। बेबायदिनो नोंथांनियाव जोबोद गिदिर टिम जागोन। बेबायदिनो नोंथाङा लोगोखौ इनभाइट खालामोब्ला 1.3 रां हाबगोन, 10 लेभेलसिम रां खामायनो हागोन। आरो जेसेबां नोंथांनि टिमा बे एप्सखौ मबाइलाव इनस्टल खालामना लायोब्ला मास मोनफ्रामबो रां हाबफैबाय थागोन। बे इनकामा मानिफ्राय फैयो? बे एप्सखौ इनस्टल खालामना लानायनि उनाव स्क्रिन लक खालामब्ला एडभार्टाइज खोन्थायो आरो बिनि एडभार्टाइजआ बे एप्सआव रिभिनिउ जानानै हाबो आरो जोंनो माखासे रांखौ शेयार खालामना होयो। बिनिफ्रायनो जों इनकाम जायो। आरो 10 लेभेलसिम नोंथांनि टिमा मेम्बार्सफोरा बे एप्सखौ गावनि मबाइलाव इनस्टल खालामना लायो। बे रिभिनिउनिफ्राय जों माखासे रां मोनो। बेसेबां टिमाव बेसेबां मोनगोन जे मासावनो 10 एबा 15 हाजार रां मोनगोन। जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, गासैबो लोगोफोरनो थारैनो शेयार खालाम। दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। उननि भिडिअआव लोगो मोननायसिम बाय बाय। जै बर' हारिनि जै, बर' राव गेवलांथों।